दानिया दिन्थिनो लादों मोसानाय हाबाफारि। बेयो जाबाय थांनाय 6 फेब्रुआरि 2021 खालि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव बानजायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि ग्रुप ए नि मोसानाय बादायलायनाय हाबाफारिनि नुथाय। नायदो मोसानाय हाबाफारि। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
मेगनखौ मिसिनानै नायो नोंनि महरखौ बोजबनानै लादों आं जोंनि गोसोखांथिफोरखौ बोजबनानै लादों आं जोंनि गोसोखांथिफोरखौ गोसो सिङाव आंनिनो जायगा नागिरना बिखा सिङाव आंनिनो खना नागिरना नायै नायै नोंखौनो सिमां मोगथां जेरावबो बुरखायफ्लायो गोसोखौ मुं लानानै बुरखायफ्लायो गोसोखौ मुं लानानै नायै नायै नोंखौनो सिमां मोगथां जेरावबो बुरखायफ्लायो गोसोखौ मुं लानानै बुरखायफ्लायो गोसोखौ मुं लानानै गोसो सिङाव आंनिनो जायगा नागिरना बिखा सिङाव आंनिनो खना नागिरना सोलेरा दं बेवहायनो आंना गोसोआ दं बहाबा हान्थिफायो नोंजोंनो अराय आं जेरावखि थाया सोलेरा दं बेवहायनो आंना गोसोआ दं बहाबा हान्थिफायो नोंजोंनो अराय आं जेरावखि थाया दानिया दिन्थिनो लादों मोसानाय हाबाफारि बेयो जाबाय थांनाय 6 फेब्रुवारि 2021 खालि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव बानजायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि ग्रुप ए नि मोसानाय बादायलायनाय हाबाफारिनि नुथाय नायदो मोसानाय हाबाफारि 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
दानिया दिन्थिनो लादों मोसानाय हाबाफारि बेयो जाबाय थांनाय 6 फेब्रुआरि 2021 खालि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव बानजायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि ग्रुप ए नि मोसानाय बादायलायनाय हाबाफारिनि नुथाय नायदो मोसानाय हाबाफारि 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ हाग्रामानि अजद प्रमद बर'आ दासिमबो जेबो खामानि मावाखै नारें खमलासो रानगासिनो
लरेन इस्लारिया UPPL आव हाबबाय। आसाम बिधानसभानि बाजेट जथुमा दिनैनिफ्राय जागायबाय। हजायाव जिनाहारि खालामना बुथारग्राखौ फासि होनो बिजिरसालिनि राय। अखिल गगैनि जामिनखौ जौसिन बिजिरसालियाबो नेवसिबाय। बुधबारखालि आसामनि 2090 सा सावस्रि मावफारियाफोरनो कर'ना भेक्सिन होदों। फैगौ मार्च दाननि 21 खालार खालि एस्ट्रइडआ बुहुमनि साखाथिजों गिदिंखनलांगोन। 10 फेब्रुआरि खालि गासै भारतआवनो 4 घन्टा रेल बन्द फोसावदों। इन्डियान सुपार लीग ISL आव मैया जामशेदपुर FCआ गलसे बल सोनो हानानै देरहानो हादों। दानिया आबुं रादाब। आथिखालनि BTCनि गाहाय प्रमद बर'आ BTCआव दासिमबो जेबो खामानि मावाखै नारें कमलासो रानगासिनो। मैया बाक्सा जिल्लानि बरमायाव BTC गोरोबथा सान एबा बड'लेण्ड सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे गोख्रों अजदखौ होदों BTCनि बारग' गाहाय आरो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिया बुंदों दि प्रमद बर'आ कारिगावआव थांनाय फैनायनि नारें कमला बायना बेखौसो रानदिंगासिनो दङ। बबेखानि बे समाव प्रमद बर'आ BTCनि चिफ नङा। प्रमद बर'आ मुङावल' BTCनि चिफ, नाथाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मायासो BTCनि चिफ होननानैबो BTCनि जथायारि सोरखारनि सायाव अजद होदों बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। बेजों लोगोसेनो प्रमद बर'आ BTCनि गासैबो खामानिफोरखौनो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियैसो मावगासिनो दङ होननानैबो हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि लरेन इस्लारिया दिनै प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव हाबबाय। UPPL दोलोनि आफादगिरि आरो BTCनि गाहाय प्रमद बर'नि नुजाथिनायाव एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि लरेन्स इस्लारिया UPPL दोलोआव जयेन खालामो। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय तिनिआलिनि खांख्लाबादा बाजाराव खुंनाय UPPL दोलोनि मोनसे जर'खा मेलाव लरेन्स इस्लारिजों लोगोसे बिथांनि 1000सो मददगिरिफोरा दिनै UPPL दोलोआव अफिसियेलि जयेन खालामदों। बे हाबाफारियाव BTCनि गोबांसा मावफुं सोद्रोमा आरो MC11जों लोगोसे UPPL दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बाहागो लायो। आसाम बिधानसभानि बाजेट जथुमा दिनैनिफ्राय जागायबाय। सानथामनि हाबाफारिजों बिधानसभानि बाजेट जथुमा दिनैनिफ्राय जागायदों। रायजो बेंगिरि बिबुंथिनि गेजेरजों बिधानसभा बाजेट जथुमखौ जागायदों। मख'नो गोनांदि BJP दैदेननाय जथायारि सोरखार एबा सर्बानन्द सन'वाल केबिनेट सोलिगासिनो थानाय मावबुब्लिनि बेनो जोबथा बाजेट जथुम। मिथिनो हानाय बादिब्ला बे खेबनि एबा दिनैनिफ्राय जागायनाय बिधानसभा बाजेट जथुमाव बिसायख'थिनि बिथिङाव आबुं बाजेट थिसननाय जानाय नङा। नाथाय राङारि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाजेट जथुमनि नैथि सानखालि 2021-22 मायथाइनि थाखाय भट अन एकाउन्ट्स बाजेटनि लिरथि फरायथिगोन। बबेखानि जथुमाव लानाय गासैबो बाजेटफोरखौ जोबथा सानखालि एबा 13 फेब्रुआरि सनिबारखालि पास खालामगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय जागायनाय जोबथा बाजेट जथुमनि सिगां सन'वाल केबिनेटआव मैया माखासे बिथांखिफोर लाखानाय जादों होननानैबो मिथिनो हादों। हजायाव 5 बोसोर बैसोनि सासे खुदियाखौ जिनाहारि खालामना बुथारग्रा लांसुनायनि हेंथायै जारिमिनारि राय होबाय। हजा जिल्ला बिजिरगिरि एन दिउरिनि बिजिरसालिया लांसुनिया चन्दन हरिजनखौ फासि होनो बिथोन होबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 26 फेब्रुआरि खालि लांसुनिया चन्दन हरिजनआ 5 बोसोर बैसोनि सासे खुदियाखौ जिनाहारि खालामनानै इनायै बुथारदोंमोन। बे जाथायनि उनाव लांसुनिया चन्दन हरिजनखौ ओनसोलनि रायजोफोरा हमनानै पुलिसनो गथायना होदोंमोन आरो बेनि थार बिजिरनाय नागिरनानै रायजोनाङै सप्तासेनिबो बांसिन गोख्रों सोमावसारनायबो जादोंमोन। बेखौबो मख'नो गोनांदि लांसुनिया चन्दन हरिजनखौ बिजिरसालिया फासि होनो बिथोन होनायखौ जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों खुदियानि नखरनि सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा। कृषक मुक्ति संग्राम समिति आरो रायजो दलनि दैदेनगिरि अखिल गगैनि जामिनखौ गौहाटी गोजौ बिजिरसालिया नेवसिनायनि उनाव जौसिन बिजिरसालियाबो नेवसिबाय। जौसिन बिजिरसालिनि बिजिरगिरि NV रमन्ना सूर्यकान्त आरो अनिरुद्ध बसमोननि बेन्चआ दिनै अखिल गगैनि जामिनखौ नेवसिदों। मख'नो गोनांदि गौहाटी गोजौ बिजिरसालिया अखिल गगैनि जामिनखौ नेवसिनायनि हेंथायै जौसिन बिजिरसालियाव थांनाय जादोंमोन।
नाथाय गौहाटी गोजौ बिजिरसालिनि रायखौ मान होनानै जौसिन बिजिरसालियाबो अखिल गगैनि जामिनखौ नेवसिगारो। बेनि बागै सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला रायजोनि बिजिरसालिफोराव अखिल गगैनि केसनि सायाव आबुङै नायबिजिरनाया जेब्ला जागायो आरो ट्रायल जायो अब्लासो जौसिन बिजिरसालियाव पिटिसन गथायफिननो थाखाय साथाम बिजिरगिरिफोरनि बेन्चआ खावलायदों। बुधबारखालि आसामाव आरोबाव कर'ना भेक्सिन थुनाय जादों। नेशनेल हेल्थ मिशननि बुलेटिनाव फोसावनाय बादिब्ला बुधबारखालि आसाम नाङै 2090 सा सावस्रि मावफारियाफोरनो कर'ना भेक्सिन होदों। बेजों लोगोसे आसामाव दासिम कर'ना भेक्सिन मोननो हानाय सुबुंनि बिबाङा 1,10,602 सिम बांबाय। रिपर्टनि बादिब्ला मैया आसामनि 2053 सावस्रि मावफारियाफोरनो कभिसिल्ड भेक्सिन होनाय जायो। बेबादिनो सा 37 सोद्रोमाफोरनो क'भेक्सिन होनाय जायो। मख'नो गोनांदि बे समाव आसामाव मोन 327ल' एक्टिभ कर'ना केस दङ। ओरैहाय आसामाव कर'नानि गाग्लोबनाया बाङाइ जालांनायखौ नोजोर होनानै आरो जाफुंसार भेक्सिन होखांनायनि उनाव फैगौ 1 मार्च खालारनिफ्राय आसामाव कर'ना टेस्ट खालामथारनांगौनि गोनांथि गैलिया होननानै सावस्रि मावफारिया मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैयासो टुइट खालामदों। एस्ट्रइडआ बुहुमनि सायाव सम सम सौग्रावफैनायनि लामायाव थाबाय थायो। मोनथिनाय जायोदि फैगौ मार्च दाननि 21 खालारखालि एस्ट्रइडआ बुहुमनि साखाथिजोंनो गिदिंखनलांगोन। बेखौ मुलुगनाङै सोरां एजेन्सिफोरनि सिगांग्रोयै खौरां फोसावनायनि गेजेरजों मोनथिनाय जायो, जायखौ 2001 FO32 मुङै सिनायथिनो हादों आरो जाय 2021 नि बयनिख्रुइबो देरसिन एस्ट्रइड जागोन। मख'नो गोनांदि आमेरिका अख्रांमा एजेन्सि नासानि बादिब्ला बेजों बुहुमा जेबो खैफोद जानाय नङा। फोरमायनाय बादिब्ला बेयो 1024 मिटार गुवार। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बेयो खैफोद गोनां नङाब्लाबो बेखौ खैफोद गोनां एस्ट्रइडनि थाखोआव दोननाय जादों। मख'नो गोनांदि बे 2001 FO32 एस्ट्रइडआ 1 घन्टायाव 34.4 किल'मिटार गोख्रैथियै सानमण्डलाव गिदिंबोनानै सिगांबोगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। नासानि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फैगौ मार्च दाननि 21 खालारखालि बे 2001 FO32आ बुहुमनिफ्राय 20 लाख किल'मिटार जानथाइजों गिदिंखनलांगोन। फैगौ 17 फेब्रुआरिखालि 4 घन्टा रेल बन्द फोसावदों आबादारिफोरा गासै भारतआवनो 17 फेब्रुआरिखालि 4 घन्टा रेल बन्द खालामनायनि खौरां। मोनथिनाय बादिब्ला आबादारिफोरनि मोनथाम बिलनि हेंथायै आबादारिफोरा 17 फेब्रुआरिखालि गासै भारतआवनो 4 घन्टा रेल बन्द फोसावनाय जादों। मख'नो गोनांदि 17 फेब्रुआरिखालि जानो गोनां बन्दआ सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय जागायनानै बेलासिनि 4 रिंगासिम थागोन। बे 4 घन्टानि गोलाव समखिनियाव आबादारिफोरा रेलाव लामाफोराव जथेनानै गोख्रोङैनो सरकारनि हेंथायै सोमावसारगोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। इन्डियान सुपार लिग सुंद'यै ISLआव मैया चेन्नाइन FC आरो जामशेदपुर FCनि गेजेराव फुटबल गेलेनाया जोबनानै थांबाय। मोनथिनाय बादिब्ला मैयानि गेलेनायाव चेन्नाइन FCआ जामशेदपुर FCखौ गलसेबो बल सोनो हायाखैमोन। नाथाय जामशेदपुर FCआ चेन्नाइन FCखौ गलसे बल सोनो हानानै मैयानि गेलेनायाव देरहानो हादों। मोनथिनाय जायोदि चेन्नाइन FCआ जामशेदपुर FCखौ गल सोनो गोब्राबै नाजादोंमोनब्लाबो मैयानि गेलेनायाव जेननो गोनां जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि दिनै इन्डियान सुपार लिग ISLआव ओडिशा FC आरो केरेला ब्लास्टार FC बे मोननै हानजानि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। बिसोरनि गेलेनाया दाहाय मोनाबिलिनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। दानिया दिन्थिनो लादों मोसानाय हाबाफारि। बेयो जाबाय थांनाय 6 फेब्रुआरि 2021 खालि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव बानजायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि ग्रुप ए नि मोसानाय बादायलायनाय हाबाफारिनि नुथाय। नायदो मोसानाय हाबाफारि। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
दानिया दिन्थिनो लादों मोसानाय हाबाफारि बेयो जाबाय थांनाय 6 फेब्रुआरि 2021 खालि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव बानजायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि ग्रुप ए नि मोसानाय बादायलायनाय हाबाफारिनि नुथाय नायदो मोसानाय हाबाफारि 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. Ida fina barne soma zirai fuye mini hana gaisa sina wani zaiga nagina bikasi na wani khona nagina ho selera tu soma zirai fuye mini hana मेगन खौ मिसिबनानै नायो नोंनि महरखौ बोजबनानै लादों आं जोंनि गोसोखांथिफोरखौ बोजबनानै लादों आं जोंनि गोसोखांथिफोरखौ गोसो सिङाव आंनिनो जायगा नागिरना बिखासि बुरखायफ्लायो गोसोखौ मुं लानानै
दानिया दिन्थिनो लादों मोसानाय हाबाफारि बेयो जाबाय थांनाय 6 फेब्रुआरि 2021 खालि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव बानजायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि ग्रुप ए नि मोसानाय बादायलायनाय हाबाफारिनि नुथाय नायदो मोसानाय हाबाफारि 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. दानिया दिन्थिनो लादों मोसानाय हाबाफारि बेयो जाबाय थांनाय 6 फेब्रुआरि 2021 खालि बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव बानजायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि ग्रुप ए नि मोसानाय बादायलायनाय हाबाफारिनि नुथाय नायदो मोसानाय हाबाफारि 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.